दिनै आङो बिजाबखौ नुनानै आरो दाख्लै नुदों आं बे बिजाबखौ। बेनिफ्राय बिन'द सारनि खन्थाइ नुफेराखैमोन आं दोंसेबो। बे फिथिखायाव दं 2004 मायथाइनि नामा बे फिथिखाया, सारनिबो दं आरो बिन'द सारनि दं। बे दाख्लै गावसोरनो वाट्सएपावबो हरबाय आङो। ओमफ्राय एसे गोबावनि बोरै मोननाय जादों आरो ओमफ्राय बे गुसुंथार बेखौ एसे आवरायनानै होग्रोनोसै आङो। रमान्टिक लाइ माबाया खन्थाइया। देंखोस्रि सिमां, लिरगिरियाथ' बिन'द मोसाहारि जाबाय। बेनिफ्राय सोरांसि समनि आजोलि सिमाङा नोंखौल' लानानै सना, नोंनि आंनि सरबांसाया दिखार गोनां सल'मा जायोब्ला नोंजोंनो थागोन सिरि सिरि समायना आंगोथिनि आलारिजों। बरायजानो खहाब गोनां जानांगौमोन नामा, खबाय गोनां जाना दं। खहाब गोनां देंखोस्रि जाना आं आरो नोंनि अरायबोनि, जेखौ बयजोंबो सानज्लायनो दिनै आरो गाबोननि थाखाय। बेखिनियानो बे सारनि खन्थाइ। बैसागुनि देंखोस्रि खबां, खिलिनाय बिलाइनि मिजिंजों बिफां लाइफाङा रंजायो खुसिजों, सिमां रोदोमनाय रैसुमै देंखोजों खबाम गोरोबनाय सुबुं आसाजों। दैलो दैलो गुसु बारनाय बार, देलायस्रि देलायनाय दाउथु बिबार, हारिमु अख्राङाव खानाय फिथराव रिंगु दामसानि गोरबो थिलियाव। अख्रां बिखानि खाम सोदोब, औवा बिजौनि सिफुं रिंदोब, बिफां बिलाइनि थिंथा जथा, सान्दो बावदियानि सल'बाथा, जोंनि हारिनि मान जाथा। ख्रब ख्रब औवानि गरखा, गामसा दख'ना आर'नाइ लाखा, दामदो दे गंगोना, रोजाबदो दे गोसो होना, रंजालि बैसागुनि रंजालि बैसागुनि मोसाना। बे मोनसे सोदोब हाबदेरना थादों। जिउनि फेलें मिजिंनाय बावगारना गोदान मुगानि थासारिजों गोरोबना, दावगालुनि सिमां रनसायना आगान सुरनि खौसे जाना, दिन्थिलांनि जोंनि हारिमु आजै आजौ होलांनाय मुं। बे दोंसे थांबाय। दावहाखौ लानानै लिरदोंमोन आरो बेयाव। दावहाया दा जिरायनायनि सम, माने आंनि थाखायबा दावहाखौ नांला आरो, दावहाया दा जिरायनायनि सम। दावहानि दरखंआव समनि दावहायाव दावहाथिलियाव गंसे लैथोनि गोरबो गाबदों, अख्राङाव खोरोमदों, अखा मोफ्लामनाय बायदि मोदांदों, जोमै नङाबा उखुन्दै जाथारगोन। इसारा होयो दावहानि, मुलुगाव गिदों नंदां। गोसोफोरा गिसुलामोन नैबे बुब्लियाव गिलु बालु, मोबाइजों नुस' हायि मुलुग खरनानि रोनखौबो गियाखै। रोन माने दावहाथिलियानो, बे जिथु दावहाथिलि खरनाखौबो जों गियाखै आरो मानसिया। दाथ' मोदोमफ्रु मोदोमनाय गोजा गुफुर गोसोम मेगनजों नुनाय, माबोरै सिमावनो बिख्लो हाथियार दावहा मुं लानानै। नों हानाय नङा, नों हानाय नङा, सुबुं बिखानि गोजा थैजों नों जेनगुबै जेनथारगोन। बयबो गिगोन रोनथिलियाव खाराव माराव गाबख्रावनाय मुंख्लंफोरनि जिउमाखौ। थारमाने बेयाव आं मोनसे खोथा बुंनो सानबाय, जिहेथु दावहायाव जायफोरा गावथार जागोन बिथांमोना मुंख्लं जागोन, नाथायथ' बे दावहाया जोबना थांनाय नङा। सोरबा सासेयाथ' उजिफिनखागोन। जेरै बिथांमोना गावोबा आरो बिसोरबो गावबावगोन। बे इउक्रेननि जिथु आरो रासियानि बेखौ लानानै लिरदोंमोन आरो ससेखिनिखौ सोदेरदोंमोन। ओमफ्राय लास्टआव बोरैबा बोरैबा भाबिनानै जोंनि फारसे बोरै नांफैबाय आरो, जोंनावबो बेयावबो नांफैबाय। जिहेथु जोंनाथ' आजिखालि मा जायो, सोरबाया सोरनिखौबा माबा मोनसे खालामाबानो ओंखारलांफिननाय मानाय, बेबायदियाव आं खोथाखौ लिरनाय जादों आरो। माने दावहाखौ जों दोन्थ'नायनि सम जाबाय होननानै बे खन्थाइखौ बे मेसेज होदों आरो। ओमफ्राय बे गुलिजों नोङो माने देरहालांनो हाखाया। जिहेतु देरहागोन जों माखौ गिनांगोन? जों मुंख्लंफोरनि जिउमाखौसो जोङो गिनांगोन आरो थारमाने। मुंख्लंफोरनि जिउमाया जोंखौ माने सावहोगोन आरो थारमाने बेबायदि। बेखिनिखौनो आं फरायबाय।